खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 जानुवारि 2021 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोदान मिजिंजों गोदान खामानि मावनो गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। बहाबा थाङोब्ला बारा मोजां नङा। जाब्रबथायनि आसा दङ। साननाया जाफुंनाय नङा। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। सुथुरा बांगोन। सोरनिबा फाव फान्दायनायनि खैसाराव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोब्राब खामानियाव मुखुब थागोन। देहाखौ मोजां मोनगोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गावखौल' साननो रोंगोन। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। सुथुरा बांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। हरखाबै बहाबा दुखु मोननांनोबो हागौ। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। समाजाव सुथुर बांगोन। नाथाय जेबो खहा खालामनो हानाय नङा। सोलोआबो बांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। बहानिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनायनि खाबु जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन।
तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां सुथुरखौ फेजेननो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयआ बांगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन हरखाबै सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान बांगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा देहानि बबेबा बाहागोआव दुखु मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि गोसोखौ बोनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनजागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन माबा जाहोनाव गुबुनजों लाजि फोनांजानो हागौ सोलोनि आंखाल जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोबां गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनोबो हागौ गोसोनि साननाया देबारनांगोन गावनि गोसोनि बाथ्राखौ गुबुननो फोरमायाब्ला मोजां देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानायाबो गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।